गुड मर्निं लोगोफोर, माबोरै दङ? मोजाङैनो दङ जानांगौ नोंथांमोनाबो, आंनि फोथायनायाव। माने आङो दिनै बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों, नोंथांमोनखौ एसे आं बुंफोरनो सानदों। माने बेनो आरोना आंनि बुंनो गोनाङा, आं जेनेबा बेयाव थानानै आङो भिडिअ लाबोनो हाया, जेबो चान्स गैया आरोना। मा मा भिडिअ बानायनोखाय आं बेयाव थानानै जेबो भिडिअ बानायनो जेबो माबायानो गैया आरोना। ओंखायनो आङो भिडिअ लाबोनो हाया इउटुबाव। बेयाव माथ्र बे जायगाखौ आं देखायबाय थानो मा मोनो, नङा होमबा? बोरै जानो बेजोंलाय? ओंखायनो आङो भिडिअ लाबोनो हाया। बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायदों आरोना। नोंथांमोननिसिम सापर्ट खालामबाय था आंखौ नोंथांमोनाबो, आरो चेनेलाव गोदान फैदोंबा नोंथांमोनाबो साबसक्राइब खालामनानै ला बे चेनेलखौ, आरो हेल्प होबाय था आंखौबो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम। लोगोफोर, आङो बेयाव थानानै भिडिअखौनो बानायनो हाया आरोना, आरो चेनेलखौबो आङो ओरैनो खुलिना दोननाय बायदिसो जादों। फार्स्ट टाइमाव ओरैनो भिडिअखौ रेगुलार खालामनांगौ। लोगोफ्राबो इउटुब चेनेल गोदान खुलिदोंबा भिडिअखौ रेगुलार खालाम। जेनेबा वाच टाइमा बिराद गोब्राब माबा कमप्लिट खालामनो। नोंथांमोना भिडिअ सोरबा इउटुब चेनेल गोदान खुलिदोंबा भिडिअफोरखौ रेगुलार खालामबाय था, रेगुलार आपल'ड खालामबाय था इउटुबाव नोंथांमोना, होमब्लासो ग्र' जानो हागोन। आं दायो नै भिडिअबो खालामनो हाया, जेबो खालामनो हाया। ओंखायनो आंना चेनेला डाउनाव दङ दायो, एसेबो माने दावखोनो हायाखै आरोना। माने आं भिडिअबो हगारनाय जाया नालाय, ओंखायनो दाबो दावखोनो हायाखै। नोंथांमोनाबो चेनेला ग्र' जाजानो लुगैदोंबा नोंथांमोनाबो रेगुलार भिडिअ आपल'ड खालामबाय था, आरो भिडिअ आपल'ड खालामनानै लोगोफोरा शेयार खालामनानै ला, शेयार खालाम लोगोफोरखौ। बेफोरबायदिनो नोंथांमोना इउटुब चेनेल खुलिदोंबा जिराय जिराय थानाङा। इउटुब चेनेल खुलिदोंबा खस्थ' खालाम। जों आं जेनेबा आं बायदि जानाङा। आङो भिडिअबो आपल'ड खालामनो हाया, जेबो खालामनो हाया, बिराद खस्थ' मोनगासिनो आङो जायगायाव। आं दा बाहेरायावसो दं नालाय, न'आव थांनायबा आं दायो खालामनो हागौमोन, चान्स थागौमोन। दा बेयाव चान्स गैया नालाय जेबो, ओंखायनो आङो दा भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननिसिम आरोना। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालामनानै ला, आरो गोदान फैदोंबा खालामथार अन्नानै। माने आंना चेनेला एसेबो माबायाखै आरोना, ग्र' जायाखै। नोंथांमोननि सायावसो नालाय आंनियाबो। नोंथांमोना जेसेबां हायो हेल्प खालामबानो जाबाय लोगोफोर। बेनो आरोना आंनि बुंनो गोनाङा। दे, बाय लोगोफोर।